साहा क'क्राझार दखरा एबसुनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारि लानानै ड्राग्सनि हेंथायै सांग्रांथियारि साइकेल रेलीखौ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। ड्राग्सनि हेंथायै बानजायनाय साइकेल रेलीखौ दिनै फुंबिलि समाव तितागुरि गोजौ फरायसालिनि लांगोनायाव गाहाय फोरोंगिरि खनसाय बसुमतारिया बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव साहा क'क्राझार दखरा एबसुआ ड्राग्सनि हेंथायै बानजायनाय बे साइकेल रेलीनि गेजेरजों जोंनि गासैबो सुबुङानो सांग्रांथि जागोन होनना ओरैबायदि बुङो। ड्राग्सनि हेंथायै जे साइकेल रेली बे हाबाफारिया खोब बाख्नायथाव हाबाफारि दिनैनिफ्राय जागायबाय। एवारनेसनि बिथिङाव मा फोरमायगोन सार? दिनै नर्थ क'क्राझार एबा सा क'क्राझार जोंहा दा मोनसे दखरा फरायसा आफाद दङ आरो बिनि बानजायनायाव बिथांमोननि दैदेननायाव दिनै साइकेल हान्जा सुरगोन आरो बे साइकेल हान्जा सुरनाया ड्राग्सनि एगेन्स्टै मोनसे एवेरनेस केम्पेन आरो दिनै जों मिथिगौ बर' समाजावल' नङा जोंनि ओनसोलावनो गोबां जायगायाव जोंनि लाइमोन जोंनि फरायसा आरो गुबुन गुबुन बैसोनि सुबुंफ्रा गुबुन गुबुन फेग्रा मुवा जानानै जौ ड्राग्स थांखु सिगारेट बिरि लानानै जोंनि समाजाव एबा न'खराव गाव गावनि देहायाव गोबां खहा लाबोनायखौ जों मिथिनो मोनो। दा बिनिखायनो बे जोंनि सा क'क्राझारजों लोगोसे जों गासैबो दुलाय बर' फरायसा आफादनि बिबान जे जोंनि समाजनिफ्राय बेबादि मोनसे मानसि सुबुंनि देहानि बेरेखा एबा समाजनि बेरेखा माखासे लामा जाय ड्राग्सआ लाबोयो जाय फेग्रा मुवाया लाबोयो बिनिफ्राय गोजानाव दोननो थाखाय बेखौ गोजानाव लाखिनो थाखाय बिनिफ्राय सांग्रांथियै जाहाथे जोंनि समाजाव बेखौ जायगा होआ आरो गामि गामि जोंनि लामा दथा जोंनि माने गोबां ओनसोलाव दिनैहाय बेबादि माने थुबुर बेलासिनि खना लानाय मोनानि खना लानाय एबा सानजौफुनि खना लानाय गोबां रोखोमनि थासारि जोंनि ओनसोलाव लाइमोनफ्रा खालामनो हमो। दा बिनिखायनो बेखौ लानानै दिनै जे साइकेल रेली खालामबाय बेयो मोनसे गोथार हाबाफारि आरो जायखौ लानानै जाहाथे जोंनि नर्थ क'क्राझाराव जि रेली खालामनाय बिनि खौरांजों बिनि मिथिसार होनायजों जाहाथे जोंनि गासै हालामाव जोंनि ओनसोलाव बे मोनसे एवारनेसा जेरावबो गोसारनांगौ आरो बेखौ मिजिंथियो जाहाथे नर्थ क'क्राझारनि सिङाव जोंहा गोबां गिदिर गिदिर फसंथान दङ जेरै CIT बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो गोबां जोंनि ओरैहाय हाइ स्कुल तितागुरि हाइ स्कुल देबोरगाव हायार सेकेन्डारि स्कुल आरो कारिगावआव दङ आरो गुबुन गुबुन जोंहा बावहाय प्राइभेट स्कुलफोर दङ। बेबादिनो जों मिथिनो मोनो जोङो माने सोरबा जौ लोंनानै सोरबा गौरां दैयाव दुगैनानै सोरबा माने बहाबा हस्टेलनिफ्राय खारखोमा लांनानै बेबादि फेग्रा मुवा जानानै सोरबा सोरनिबा बारि खनायाव सोरबा सोरनिबा औवा सायायाव बेबादि गोदाव सोराव आरो जोंनि क'क्राझार चिरां ओनसोलाव गावजों गाव लोगोजों लोगो ड्राग्स जाब्रेनानै थैलायलायनाय गोबां काहानि जोंनियाव जाथाय जालांबाय आरो बिनिखायनो बे दिनैनि समाजाव गोग्गो जों समाज दानायनि थाखाय दुलाय बर' फरायसा आफादा बे बिबानखौ लावलाय थानांगोन। बेजों लोगोसे जाहाथे जोंनि समाजाव माखासे मानसि थैनांनाय जोंनि लाइमोनफ्रा माने गोग्गो देहा लानानै जाहाथे थांनानै थानो हायो लोगोसे जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे फरायसाफ्रा स्कुल गारनाङा बिथांमोना गोबाङानो ड्राग्स जानानै बायदिसिना थासारियाव थानानै गोबाङा स्कुल ड्रप आउट जायो जाहाथे जोङो बिनिफ्राय गोजानाव थायो आरो बेबादिनो जोङो गोग्गो सोलोंथाइ लानानै समाजखौ सोद्रोम समाज दानायजों लोगोसे राफोद सुबुं धोन जानो हायो बिनि थाखाय जों आसा खालामो आरो बे दिनैनि जे साइकेल हान्जा सुरनाय ड्राग्सनि हेंथायै बेयो जाहाथे जाफुंसार जायो नर्थ क'क्राझार ओनसोलनि दैदेननायाव आं बेखौनो हामलायथि बावहरबावबाय। गेरेमसा माहारि दानायाव ड्राग्स सोबनाय बाहायनाय हुदाया माबायदि इम्पेक्ट खालामो होननानै नोंथाङा बुंनो सानो? दिनै जाय माने सोदोमस्रिखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा गावनि जांख्रिथानाय समनिफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय गासै बर' माहारिजों लोगोसे बेयाव रायजो जानाय सुबुंफोरखौ गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय बर' माहारिया गेरेमसा हारि जानांगौनि थाखाय ग्रेट नेशनेलिटि जानांगौनि थाखाय बिथाङा जि जोंनो मोन्थोर होलांबाय खामानि होलांबाय दिनै निस्सय बे ड्राग्सआ आरो बे ड्राग्सनि जे गोहोम बेजों जुदि जोंनि लाइमोनफ्रा माने गोबां समाजनि बेरेखा खान्थियाव लोगोसे गाव गावनि सोलोंथाइ समाज बिथिङाव गोग्गो सोलोंथाइ लानाय गोग्गो समाज दानायनि जुदि साननाय हनाय सिन्था धारानिफ्राय दोरोदोब्ला बियो निस्सय जोंनि गेरेमसा हारि दानायाव गोहोम गोग्लैयो। दा बिनिखायनो जोङो बेखौ गोथोङै लांनो थाखाय गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय बे फेग्रा मुवा ड्राग्स गुबुन गुबुन एन्टि ससियेल एक्टिभिटिसआ जोंनि समाजनिफ्राय जोबनांगोन अब्ला जोङो माने बर' हारिया सानसे समाव राफोद मोनसे ग्रेट नेशनेलिटि जागोन आरो गेरेमसा बर' माहारिनि जायगाखौ जों लानो हागोन। थेंक इउ सार। क'क्राझार दखराफोरनि बादायनाय साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारि बियो सानबेसे जागोन आरो साबसे एबसुनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों नोंथां? जोंनि सा क'क्राझार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो सानथामनि हाबाफारि लानानै जोङो साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। बेयो दिनैनिफ्राय जागायबाय आरो बेवहाय जोंनि सा 80 साइकेल सालायग्रा मावथि बिथांमोनहा बाहागो लादों आरो जों बेवहाय जोंनि दखरानि सिङाव गासै
130 गामिफोर दङ आरो बे 130 गामिफोरखौ जोङो सानथामनि गेजेराव जोङो हाबजोबलांनाय आरो जोङो हाबजोबलांनानै जोङो गासै रायजो राजा आरो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो ड्राग्स आरो फेग्रा मुवा बाहायनायनि सायाव सांग्रां होनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। आइजि एबसुनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों नङा होमबा? बेयाव आइजि एबसुनि माखासे दैदेनगिरिफ्राबो बाव बाहागो लादों साइकेल सालायनायावहाय। धन्यबाद। साबायखर थाबाय खावलायनाय जाबाय। गोथार सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय। जोंनि समाज सिबियारि सार ब्रज कुमार बसुमतारी सारखौबो ड्राग्स बाहायनायनिफ्राय गोजानावब्ला जों ड्राग्स नागारगोन बिजाब फरायगोन। साइराव नों साइराव बाय साइराव लांलाय आरो गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला। एबसु लं लिभ, एबसु लं लिभ, एबसु जिउ लावथों। আমাৰ সমাজত আমাৰ ল'ৰা ছোৱালী হওক আমাৰ ষ্টুডেণ্ট বিলাকে আজি বহুত ষ্টুডেণ্টৰ মাজত এই ড্ৰাগছ গ্ৰহণ কৰি বিভিন্ন সাদা স্মকিং চিগাৰেট গ্ৰহণ কৰি আজি বিভিন্ন সমস্যাত ভুগি পৰিছে। তাৰ কাৰণে আমাৰ এই দায়িত্ব নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ যে আমাৰ সমাজৰ পৰা আমাৰ ছাত্ৰ জীৱনৰ পৰা সকলোৱে যাতে সমাজ গঠন কৰিব পাৰে। তাৰ কাৰণে আমাৰ এই দায়িত্ব যে আমাৰ সমাজৰ পৰা এই ড্ৰাগছ চিগাৰেট বিড়ি টবেকো সাদা এইবিলাক আমাৰ সমাজৰ পৰা দূৰত ৰাখিবৰ কাৰণে এই যিটো এৱাৰনেছ ৰেলী সেইটো যাতে আমাৰ সকলো সমাজৰ শ্ৰেণী ব্যক্তিয়ে যাতে সজাগতা হয়। এই সজাগতাৰ যি চাইকেল ৰেলী সেইটো যাতে সফল হয়। তাৰ কাৰণে আমাৰ যি ছাত্ৰ ছাত্ৰী আমি আছো ইয়াত সকলোৱে আমি মনত ৰাখিব লাগে যে আমাৰ মাৰ পৰা আমাৰ ঘৰৰ মানুহ আৰু खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय सारनिसिम।